आंनि अनजालु आदा आब' फंबाय बिनानाव आरो आंनि साबस्क्राइब लोगो नोंथांमोन। आदा निसि बर'आ गोदान इउटुब चेनेल खुलिदों। बे आदा निसिनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो आदा निसिनि फंनैसो खावलायनायखौ खोनासंलांदो। खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव बरायबाय। आंनि गोदान चेनेलनि मुङानो जादों AN सिरिज, जेराव नोंथांमोना दुखुनि ओंथिनि उनाव आंनि गोदान एलबाम नों आंनि होननाय मिउजिक भिडिअ फैगासिनो। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट होलांगोन आरो साबस्क्राइब खालामगोन, अननानै शेयार खालामगोन आरो नोंथांमोना आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों। नों आंनि अराय समनि समायना।